खुलुमबाय बयनिसिमबो गुफुर बियार चेनेल नायगिरिफोरनिसिम। सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि जानानै खोरोमदाव औवारिया बिटिआर एकराव थाबैनो हाबगोन होननानै बुंनायनि सायाव आं दिनै फंनैसो रायजो राजानि सिगाङाव गुवारै फोरमायनो थाखाय आं दिनै आंनि चेनेलावनो भिडिअखौ आं बानायनो गोनां जादों। गिबियावनो आखाइ खबजोबनानै निमाहा बियो सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि आबसुनि सोद्रोमाफोरनाव, माखासे आबसुनि दैदेनगिरिफोरनाव आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोबा अन्नानै गावनि बर' हारिनि राव बुंनायफ्राव दिनै निमाहा होगोन होननानै आं गोरोन्थिनि सायाव निमाहा बियो। गिबियावनो आं खावलायो, बे अखा बांखानि समाव लामा बायनाय, खालबार बायनाय, लामा खुरखा जानाय, हा हु दिनै खुरखा जानाय, थानो दिनै जानो लोंनो सुख गैया, बे समाव दिनै आबसुनि दैदेनगिरिफ्रा मा बुंनांगौमोन? सरकारनाव लामा खुरखा जानाय, हा खुरखा जानाय, दिनै न' बां दिनै खुरखा जानाय, बिनि सायाव दिनै सरकारनाव खावलायनांगौमोन, सरकारखौ बुंनांगौमोन थाबैनो बे दैबानानि जेंना, लामानि जेंना, जायफोर दिनै अखा बांखाजों बेमार सेमार लांनो हायाखै, बेफोरनि सायाव दिनै सरकारा थाबैनो नायनांगौ। थाबैनो सनितपुर बिश्वनाथनि हा हुखौ दिनै थाबैनो मियादि खालायनायनि थाखाय दिनै बेफोरखौसो दिनै सरकारनाव खावलायबाय थानांगौ। नाथाय जों बे अखा बांखानि समाव नुदों बिटिआर एकरा हाबगोन थाबैनो, सावरायगासिनो दं थाबैनो। बेखौ सोरनि थुलुंगा, सोरनि बुंनायाव बे अखानि बोथोराव मानि थाखाय बिटिआर एकरा हाबगोन होननानै दिनै ससियेल मिडियायाव होखो? आन्दोआव मा दं? बेखौनो आं रायजो राजानि जानानै मोनसे सोंलु सोङो। बिटिआर एकरा हाबनाय हाबैया उननि खोथा। नोंथांमोना बे अखा बांखानि बे दिनै जायफोर दिनै स्कुलफोराव थांनो हायाखै, एग्जाम होनो हायाखै, एग्जामफ्रा बन्द' जानो गोनां जादों, अबेबा दिनै स्कुलफ्रा बन्द' जानो गोनां जादों, बेफोरनि स्कुलफोरनि जेंनानि सायाव नोंथांमोना मानो सरकारनि सायाव गले गले ससियेल मिडियानि सायाव खुद्रियाखै? प्रमद बर' सारा बै समाव सनितपुर बिश्वनाथनि स्कुलफोरखौ, जिखुनु जाया खना खनला बर'फोरनि स्कुलखौ सरकारि खामानि मावनायनि सायाव बुंदोंमोन। बर' मिडियामनि स्कुलफोरखौ जेब्ला प्रमद बर'आ आबसुनि दैदेनगिरि जानाय समाव बुंदोंमोन खना खनला बर' मिडियामफ्रा सरकारि जाजोबनांगोन, बिनि सायाव दिनै मानो सनितपुर बिश्वनाथ आबसुनि दैदेनगिरिफ्रा मानो काउन्टार होनो हाया? प्रमद बर'आ दा आबसुनि दैदेनगिरि नंला, दा सरकारनि सायाव दं। बे सरकारनि सायाव मानो दिनै आबसुनि मानसिया दिनै मानो सोमखारिनो हाया? बेखौनो आं खावलायो। लोगोसे आंनि बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला बे रायजो राजानि सायाव आरो माखासे रायजो राजाया आंनि सायाव कमेन्टखौ हरगोन होननानै आङो मिजिंथियो। लोगोसे आं खावलायो रायजो राजाफोरनि, बर' समाजनि गेजेराव मोननै डिस्ट्रिक्टनि रायजो राजानिसिम आं मोनसे रिकुवेस्ट खालायो आखाइ खबजोबनानै। सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजानिसिम आं मोनसे रिकुवेस्ट खालायो। खोरोमदाव औवारिनि बुंनाया सरकारजों सावरायबाय थादों होननाया बेसेबां सैथो? रायजो राजाफ्रा माखासे सम नायनायाबो मोजां आरो माखासे अफिसियेल खामानिखौ मावोब्ला समबो लायो। बिनि थाखायनो आं माखासे रायजो राजानिसिम खावलायनाय, माखासे समखौ एसे समसिम नेनो हादोंब्ला साननैसो बिसिनि खामानि, अफिसनि खामानि मावदों होननायखौ माखासे नायनायाबो मोजां। माखासे सम अफिसनि खामानिखौ बयबो मिथियो, सम लायो। बिनि थाखायनो आङो खावलायो रायजो राजाखौबो साननैसो धैर्य लानो थाखाय आरो रायजो राजाफोरखौ माखासे सम खोथाफोरखौ उन सिगां खोनासंनानै जाहाथे साननैसो नेथ'नायाबो मोजां। बिसोरनि रिजाल्टआ मा जायो, बिनि उनाव रिजाल्टआ बारा जुदि जाया नोंथांमोना बिथांमोननि सायाव बुंनांगौ अधिकारा नोंथांमोननि सायाव दं। आरो आं मोनसे खावलायो, सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजानिसिम मोनसे आं खावलायो, जोंनि जायगाफोराव लिडारा माबा मोनसे जुदि बुंबाबो बिनि सायाव उत्तर होग्रा खम। बेनि थाखायनो आं मोनसे खावलायो, मैया दाखालिसो आलुफारा गामिनिफ्राय बड' एनबिएम चेनेल मोनसे खुलिदों। बेखौ रायजो राजाफ्रा अननानै, जिखुनु जाया बिटिआरनि बाहेरानि रायजो राजाफ्राबो अननानै बिनि भिडिअखौ शेयार खालायना हो, जाहाथे बिनि चेनेलखौ सापर्ट खालायना हो।
बिथाङाबो उननि समफ्राव माखासे सनितपुर बिस्वनाथनि लिडारफोरखौ बुंनो हानाय बायदि आरो सनितपुर बिस्वनाथाव बर' निउस बर' ससियेल मिडियाफोरनि माखासे नांगौथि जानानै जोंहा बर' निउस बर' इउटुबारफ्रा सनितपुर बिस्वनाथाव खम। बिनि थाखाय दिनै जोंनो संख्या नांगौ माखासे लिडारफोरखौ सोमावसारनो थाखाय बिसोरनि सायाव काउन्टार होनो थाखाय। बिनि थाखाय आं बर' इउटुबारानो जा जिखुनु जाया बर' निउसानो जा गुबुन गुबुन सनितपुर बिस्वनाथनि बाहेरायाव थानाय रायजो राजाफ्रा जाहाथे गुफुरनि चेनेलफोरखौ सनितपुर बिस्वनाथनि चेनेलफोरखौ जाहाथे हेफाजाब होयो। उननि समफ्राव बिथांमोननि बुंनाय बायदि माखासे काउन्टार होनो थाखाय साखाफारा जानानै बयबो थानो थाखाय आं बेखौनो मिजिंथियो। जोबथारनायाव आं मोनसे खावलायो सनितपुर बिस्वनाथनि आबसुफ्रा जाहाथे दैबानानि समयसाखौ हा खुरखाजानाय लामा खुरखाजानायनि सायाव निउस बानाय ससियेल मिडियाफ्राव सरकारखौ खावलाय आरो बर' मिडियामफोरखौ प्रमद बर'आ बुंलांदोंमोन गासिबो सरकारि खालायनायनि थाखाय। नाथाय दिनै बे आबसुनि दैदेनगिरि नंला सासे सरकारनिसो दैदेनगिरि। बेखौ बुंनायाव दिनै आबसुआ बेखौ सोमखारिनायाव दिनै माबा मोनसे लस जागोन नामा बेनि सायावसो आं दिनै खावलायो। आरो दिनै सरकारनि खामानि मावनायाव दिनै सम लायो। बिनि थाखाय आङो खावलायो बयखौबो सनितपुर बिस्वनाथनि रायजो राजाफोरखौ साननैसो धैर्य थानो थाखाय। आरो आं जोबथारनायाव खावलायो सनितपुर बिस्वनाथनि हा हुखौ सरकारा फरेननिफ्राय दंफां फुलि लाबोगासिनो दं। बे सरकारनि दंफां फुलि लाबोनाय फरेननि दंफां फुलिखौ गायनो थाखाय दिनै सनितपुर बिस्वनाथनि बर' रायजो राजा थानाय गामिफोरखौ दिनै नोजोर होदों। बिनि सायाव थाबैनो जुदि बर' रायजो राजाफ्रा स्ट्रं जायाब्ला उननि समफ्राव सनितपुर बिस्वनाथनि रायजो राजाफ्रा जाहाथे गाबनो गोनां जागोन। बिनि थाखाय आङो सांग्रां जानो थाखाय बर'फोरखौ खौसे जानो थाखाय आं दिनै खावलायो।